हेलो लोगोफोर गुड मर्निं बेरेफुंजानि वेलकाम सबखौबो आंनि चेनेलाव बरायबाय आरो थ' आङो दिनै बेरेफुंजानि खामानियाव थांनो ओंखारदोंमोन लोगोसे मा खालामनो होखो आंखौ मिथिगौना लोगोफोर ओंखाम जानाय टाइम दा नाथाय आंखौ मानाय नै मैगं हानोसो खिन्थादों आंखौ माबायदि जागोन साननानै नाय आरो नै मेडामा मा खालामगासिनो न' साफा खालामगासिनो आं सानफ्रामबो बुङो फुंजानि सिखार फुङाव एकदम फुङावनो सिखार होननानै बुङो नाथाय खिन्थु खोथा खोनासङा दा नतिजा माबायदि मोनदों नायलाय मैगं हानांगौनो दा ओंख्रि संगोन माला मोनजागोन पात्ता गैला माला खामानियाव थांगोन आङो जेनेबा हले मालिकफोरजों रायजानायनि दिन आरो ओंखामाथ' मोनबाय नाथाय ओंख्रिखौनो सङाखै बिदिबा बोरै जानांगौ साथाम साब्रैसो बडिगार्ड लाना दोनफैनांसिगोन जानाय नंला बिदिजों बिदि खामानिनि टाइमाव जुदि ओंखाम मोनजाबा नङा होमबा लोगोफोर थ' जियानो जा फुंजानि बयखौबो एसे धेमालि खालामबाय आरो आं आसा खालामो बयबो सापर्ट खालामगोन होननानै आरो लोगोसे नोंथांमोनखौ आं मोनसे फंसे बाथ्रा बुंनो सानदों जुबिन दानि थाखाय बयबो आवाज होनांगौ बयबो माबानांगौ जास्टिस बिनांगौ थ' नोंथांमोना वी वान्ट जास्टिस जुबिन दा नङा होमबा लोगोफोर थ' बयबो सापर्ट खालामनांगौ जुबिन दाखौ अराय सम जोंनि थाखाय माने उन्दैनिफ्रायनो जोङो बिनि गान खोनासं देरबोनाय नङा होमबा लोगोफोर थ' बेनिखायनो जुबिन दाया जोंनि भगबान बायदियानो आरो बुंनो थाङोबा आरो ओंखाम जायैनि सिगां आङो बारियाव एसे नायना फैनि दाउ माने हाग्रानि दाउ आरो दाउदै बिदै दैदों नायना फैनि आं लोगोफोर नै दाउआ नैबे मानैयानो दैदों आरो हाग्रानि नुबायना लोगोफोर बेखौथ' दाख्लै नुखादों आङो अबाव दैदों खिन्थु नायनो आङो खैथा दैखो आरो दैगोना दैयाखै पात्ता गैला नुबायना लोगोफोर दाउदैखौ नुदों दैहांगासिनो आरो हाग्रानि दाउ आं दिनै ओंखाम मोनजामारला नामालै दासो हाखांदों नायलाय बाबरे माला संगोन ओरै साराय जानखाबाय संबाय एसे गोबाव नांसिगोन आरो मोनजानाय नंला दिनै थाबनो माने लेट जालांसिगोन आं थांनाय खामानियाव उपाय गैया माथो खालामनो नेनोसै मेडामनि पावार गोसोबायदि संगोन गोसोबायदि मा खालामनो आरो नङा होमबा थ' जियानो जा लोगोफोर नोंथांमोना जेरावखि थाया मानो मोजाङै थाबानो जाबाय आरो बयखौबो सापर्ट खालामलां जेनाखि होद मा बुंनोबो रोंलालै आङो दे साला दे जियानो जा नङा होमबा लोगोफोर दोनथ'नोसै